115 मागो पूर्णिमा फोरबो आरो 10थि सुरुपसेथि प्रसाद संसदनि ब्रह्म धोरोमारि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबलांबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 23 आरो 24 फेब्रुवारियाव साननैनि हाबाफारिजों 115थि मागो पूर्णिमा फोरबो आरो 10थि सुरुपसेथि प्रसाद संसदनि ब्रह्म धोरोमारि बोसोरसालिया जथुम्माया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थाङो। दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय जयग होनाय हाबाफारि खुंनाय जायो। 115थि मागो पूर्णिमा फोरबो फालिथायनि गेवलां सावराय मेलाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गाहाय आलासि महरै नुजाथियो आरो बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिजों लोगोसे ब्रह्म धोरोमारि आफादनि गोबां दैदेनगिरि मावथि आरो गोबां आलासिफोरा मेलाव बाहागो लायो। जोंनि धोरोमारि बिथिङाव दिनै ब्रह्म धर्मनि बेलायाव सुरुपसेथि जि आफाद बे आफादा माने गोबां खामानि मावगासिनो दं आरो दिनै जोंनाव गोनां जादों जे बयबो धोरोमनि गेजेरजों जुदि जोङो गासिबो खामानिफोरखौ मावनो लायो, सावरायनायनिफ्राय लानानै हाबा मावनायसिम गावजों गावनि गेजेराव माने सोमोन्दो लाखिनाय, आखल आखु दिन्थिलायनाय, बे जुदि थाङोब्ला बेसेबां समायना जायो, बेसेबां मोजां जायो आरो बेखौ जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनि समाजाव बिथांमोना मावगासिनो दङ। बेराफारसेथिं गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिथु अबदान, सासे धोरोम गुरु हिसाबै जोंनि समाजाव बे जोबोद जेब्लायबो जोङो सोलोंनो गोनां, मोनथिनो गोनां आरो बेफोरखौ फोसावनोबो गोनां आरो बिथांनि साननाय सानस्रि बायदि जेखौ 100 बोसोरनि सिगाङावनो बिथाङा साननो हादों आरो जेखौ मावनायनि गेजेरजों बर' समाजा दिनै बेयाव सफैदों। दिनैनि गोदान समाजा जुदि बेखौ जों एसे फल' खालामनो हायो, गावनि जिउआव जों बाहायनो हायो, अब्ला जों गोबां सोलायनाय लाबोनो हायो गावजों लोगोसे जोंनि समाजखौबो। ओंखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोना गाव गावनि जिउआव धोरोमनि बिथिङाव बेबायदि माने माखासे हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायनि थाखाय सरकारा दा सावरायगासिनो दं। आं सानो थाबैनो बे बिथिङावबो सरकारा लागोन। दिनै जोंनि गिबि मन्थ्रिया क'क्राझाराव फैनो गोनांमोन, अदेबानि मोनसे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा केन्सेल खालामनांगौ जादों। आं सानो बे समाव बिथाङा फैनानै जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै मा रोखोमनि ब्रह्म धर्म फालिनायनि बेलायाव माखासे माने हाबाफारि लानांगौ बेखौ बुंनायनि उनाव आं सानो जे जोंनि गभर्नमेन्टआ ब्रह्म धोरोमनि बेलायावबो माखासे माने बेबायदि हाबाफारी लागोन जेखौ दा गुबुन गुबुन धोरोमनि बेलायाव मावगासिनो दङ। जितु ब्रह्म धर्म ইয়াত অধিৱেশন আৰু আজি মাঘ পূৰ্ণিমা যজ্ঞ আহুতিও দিছে জগত মংগলৰ কাৰণে। গতিকে আমাৰ বড়ো সমাজত ব্ৰহ্ম যিবিলাক মানে কি কয় আমাৰ ভক্ত আছে, ব্ৰহ্ম ধৰ্ম আছে, তেওঁলোকে যথেষ্ট বড়ো সমাজত মানে কাম কৰি আহিছে আগৰ পৰাই। আৰু গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্ম আমাৰ এটা নিদৰ্শন। তেখেতে আজিৰ পৰা 100 বছৰ আগতে মানে সেই ধৰ্মৰ দ্বাৰা যিখিনি মানে নিয়ম নীতি সেইটোৱেদি বড়ো সমাজক মানে আগবাঢ়িবলৈ শিকাইছিলে, যিটোৰ দ্বাৰা শিক্ষা দীক্ষা থকা মেলাৰ পৰা আৰম্ভ কৰি মানে নিজৰ নিজৰ জীৱনটোক কেনেকৈ ভালদৰে আমি আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ আৰু সেইটোৰ দ্বাৰা আজিৰ নতুন যিটো বড়ো সমাজ আজি সেই পৰ্যায়লৈ আহি পাইছে। আজি ব্ৰহ্ম ধৰ্ম পৰিচালনা কৰাৰ নামত স্বৰূপ মানে স্থিতি যিটো আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন উত্তৰ পূৰ্বৰ ইয়াৰ যিটো অনুষ্ঠান পাতিছে তেওঁলোকক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। তেখেতসকলে নিজৰ ব্যক্তিগত জীৱনৰ ব্যস্ততাৰ মাজতেও ধাৰ্মিক দিশত আমাৰ সমাজত আজিৰ দিনটোত মানে কেনেকৈ আমি আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক সংস্কাৰ কৰি সদায় ভালৰ কাৰণে, জগত মংগলৰ কাৰণে, বড়ো সমাজৰ মংগলৰ কাৰণে কাম কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে তেখেতসকলে কাম কৰি আছে। আৰু আজি ইয়াত আহি সকলো ধৰ্মপ্ৰাণ ৰাইজক পাই বহুত মানে ভাল লাগিল। মই আশা কৰিছোঁ এই কনফাৰেন্স, এই আলোচনাই আমাৰ সমাজত যথেষ্ট প্ৰভাৱিত কৰিব আৰু সেইটোৰ দ্বাৰা নিশ্চয় আমি নিজকে সৎ পথেদি আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত সফলতা পোৱাৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট মানে কি কয় এটা আপোনাৰ দিহা পাম, এটা দিশ বিচাৰি পাম। ধন্যবাদ। নাই, বিধানসভাৰ এছেম্বলিটো হৈ আছে, বিভিন্ন বিল আহি আছে। এতিয়া বিধানসভা আমাৰ 26 তাৰিখতে হ'ব গোটেই বিলবিলাক, তেতিয়া এনে চবে গম পাই যাবা। বিধানসভা আজিকালি অপেন, লাইভতো দি থাকে, লাইভতো দেখিব। দিनै नैबे
दरं गाजुलि बियाबनि सिङाव सेसापाटि होननाय जायगा दा बेवहाय ब्रह्म धोरोमनि सा सानजा स्वरुप स्थितिनि 12थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे 115 मागो पुर्निमा फालिनाय बे हाबाफारिया जादों। दा बेवहाय बाहागो लानानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जि बेवहाय हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना जिखिनि जैग्यनिफ्राय जागायनानै बेवहाय जिखिनि धोरोमारि जिखिनि सावरायनाय बे धोरोमारि सावरायनाया बेवहाय जादों। जोङो धोरोमखौ बाद दोननानै जायखिजाया धोरोमखौनो बाद दोननानै जायखिजाया धोरोमखौनो जोङो दोनथ'नानै जोङो हारि दानायनि बाथ्रा साननो हाया, जोङो रायजो जानायनि बाथ्रा साननो हाया। दा बेनिखायनो बेवहाय जिखिनि माने ब्रह्म धोरोमनि जिखिनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म, बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जिखिनि सोरजिनानै गालांनाय जिखिनि होनानै गालांदों, दा बेफोर बाथ्राफोरखौ सावरायलायनानै जाहाथे फैबाय थानाय जि मोनसे सम बे समाव बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिखिनि सोरजिनाय जिखिनि माने होनानै गालांनाय बेखौ जोङो मोजाङै गावनि जिखिनि सानफ्रोमनि जिउ बे सानफ्रोमनि जिउआव जोङो बाहायनानै जोङो आवगायलांनांगौ। आरो फैबाय थानाय जिखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ जोङो बे धोरोमनि जिखिनि सान्थौफोर धोरोमनि जिखिनि फोरोंनाय बे फोरोंनायजों जोङो बिसोरखौ गावबा गावनि जिखिनि जिउ बे जिउखौ दैदेनलांनो थाखाय जोङो गासैबो साखाफारा जानांगौ। आरो जों गासैबो बेवहाय बाहागो लानानै जोङो गावनि जिउ बे जिउ खांनाय राहायाव धोरोमनि जिखिनि फोरोंनाय धोरोमनि जिखिनि बानिफोर बेखौ लानानै जोङो सानफ्रोमबो गावनि जिउ बेखौ दैदेनलांनो जोङो नाजायोब्ला गमामायैनो जि गावनि जिउजों लोगोसे जिखिनि न'खर आरो समाज बेयो मोनसे गोजोन थासारियाव फैयो। दा बेहाय आलारि सोरां जे बिटिआर सरकारनि जिखिनि आलारि सोरां जिखिनि बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों गोबांथार माने जिखिनि माने धोरोमारि फसंथाइ जिखिनि आफादफोर दङ बे धोरोमारि फसंथाइ आफादफोरनो बेखौ होनाय जादों। दा बेवहाय जायगा जायगा जायफोरा माने रिप्रेजेन्टेटिभ होननानै बुंदों, जिखिनि माने रिप्रेजेन्टेटिभ जिखिनि माने एमसिएलएआनो होन बिथांमोननि जिखिनि सायख'नाय बे सायख'नाया जुदि जायोब्ला जोङो बेखौ फैबाय थानाय समाव जादोंब्ला बेखौ फैबाय थानाय समाव जोङो थिग खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजानांगोन आरो बेखौ थिगबो खालामनांगोन। नाथाय आं नुनो मोन्दों आंनि जि 25 नं बियाब जि बागानपारा समस्ति बेवहाय बाथौ धोरोमा बाथौ मन्दिरनि थाखाय ब्रह्म मन्दिरनि थाखाय नामघरनि थाखाय बेवहाय जोबोद मोजाङै होनाय जादों। आरो आं सानदों मा बेबायदि जुदि होयोब्ला जोङो दिनै नङा गाबोन समफोरनि गेजेराव मोनसेल' फाइनान्सियेल इयार नङा, मोननै मोनथाम फाइनान्सियेल इयारनि गेजेराव बे जि मोनसे जेंना बे जेंनाया जोबस्रांलांगोन।